खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि फुंजा बर'गायारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो दङ। फैदो दानिया आंनि ब्लगखौ जेबो सोंना लायाखै सोंना लानांगौमोन ना। क्लिनिक अपेनिं खालामनो नागिरदों। क्लिनिकबो सेन्टारबो आरो अपेनिं जागोन। मा होनदों मा फिजिअथेरापि बैयाव गोजौआव फिजिअथेरापि जय सिला बसुमतारीनि क्लिनिक खुलिनायनि जय आलो गोजोन आवगायलांनो हाथोंनि जय बोराइ बाथौनि जय बिमा माइनावनि न'खरनि गावनि आंगो बिमा मुस्लिमा नीलिमा बसुमतारी आरो बिमायफोर लोगोसेयैनो ओनसोलनि बयबो माखासे सिबियारिफोरखौ आसा खुलुमबाय नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाबोनाय जाबाय। दिनैनि अपेनिं खालामनाय बिथांजोआ बेनो। बिथाङा गावनि सिनायथिखौ होनो हागोन नामा? आंनि मुङा डक्टर शीला बसुमतारी क'क्राझारनि दिनै आंनि गोदान क्लिनिक अपेनिं जादों। क्लिनिकनि नामा जाबाय वेलनेस फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टार क'क्राझार मार्केट। बेयाव एनि काइन्ड अफ फिजिअथेरापि रिलेटेड डिजिज जोंनि स्पर्ट्स इन्जुरि ट्रिटमेन्ट होनाय जागोन आरो लोगोसे गथ'फोरनिबो ट्रिटमेन्ट होनाय जागोन, जेराव गथ'फोरा उन्दैनिफ्रायनो बायबार थाबायनो हायि दङ सोरबा सोरबा, जेखौ जोङो सेरेब्रेल पाल्सि होनना बुङो, ट्रिटमेन्ट होनाय जागोन। अटिस्टिक गथ'फोरनि थाखायबो जोङो बेहाय डे केयार होनाय जागोन, ट्रिटमेन्ट टाइप होनाय जागोन आरो जेराव फोरोंगोन, जेरै माखौ मा बुङो बेखौ फोरोंनाय जागोन, जायखौ खम रायलायो बिसोरनि थाखाय ट्रिटमेन्ट होजोबनाय जागोन आरो। दायो गासैबो हेल्थखौनो नायजोबनाय जागोन ना? आरो हम भिजिटबो थागोन। हम भिजिटआव जेरै पेरालाइसिस पेसेन्टफोर, स्ट्रक जानाय पेसेन्टफोर, पार्किनसन पेसेन्टफोर, नार्भ रिलेटेड पेसेन्टफोरखौ हम भिजिट खालामनाय जागोन। जाय पेसेन्टआ माने क्लिनिकआव फैनो हाया बिसोरखौ हम भिजिट न'आव थांनानै ट्रिटमेन्ट हैनाय जागोन आरो। दा आङो एक्सुवेलि थांगासिनो दंखायो, माने ट्रिटमेन्ट हैगासिनो दंखायो आरो मा होनो पेसेन्टफोरखौ माने क्लिनिकआव फैनो हाया नालाय बिसोरखौ हम भिजिट खालामगासिनो। स्ट्रक पेसेन्टखौ माने क'क्राझाराव मोनबाय, बेफोरखौ ट्रिटमेन्ट खालामबाय, बिसोरना जोब्बाय ट्रिटमेन्ट खालामबाय। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि हेल्थनि थाखाय एसे गावबागाव देहानि थाखाय मोजां मथन स्ट्रङै लाखिनो थाखाय नोंथांमोनहा जुदि नायजानो लुबैयोब्ला नोंथांमोनहा फैनो हागोन। नैबे जोंनि सेक्रेटारियेट अफिसनि खाथियावनो 100 मिटार जागोन ना, 100 मिटार बे जाबा श'रुमनि गोजौ। आरो बे खोथुला साइडआवनो आरो बे खाथियावनो नोंथांमोनहा फैनो हागोन। दे बिदिब्ला दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। जोब्बाय नै क्लिनिकआ नै बे माबायावनो आरो खोदोमथला ओइ बिबा भबन दङ बै साइडआव। जोंनिनो गेदेमा बिथां MP सारनि सानसुमा बैसोमुथियारि MP सारनि बिनि अपोजिटआवनो आरो बैजों थाबाय सेक्रेटारियेट अफिस, बारा गोजान जाया, खाथियावनोखा, 100 मिटारबो जाया आरो ओरैजाय क'क्राझार थांबाय बेयो।
बारा गोजान नङा नोंथांमोना सेक्रेटारि अफिसनि खाथियावनो होनजायो अपोजिट साइडआवनो फैनो हागोन सोरबाफोर जुदि हेल्थनि थाखाय जुदि चेकआपआव फैनो हागोन आरो सोरबा फैनोब्ला रायलायनायाबो जाबावला लोगोफोरनि नुबाय आर'ज खननानै आर'ज खननायखौ खोन्थानो जायासै नोंथांमोननो थारमाने खेबग्राबो गैयाना रावबो डक्टर सिला बसुमतारीनि बिमाया बेनो हेल' आब' माबायदि मोनदों फिसाजोखौ आरो बेफोरबायदि क्लिनिक खुलिनानै होनो हानायनि थाखाय गोजोननाय मोनदोंना आब'? गोजोननाय मोनदों जिउआव दावगालांनो हाथोंसै गावबा गावनि आथिङाव गाव गसंनो हाथों जोंनि दिनाथ' जोंहा थांबायानो दा फिसानि थाखाय लाइफनि थाखाय मोजां मथन फसंनानै होनो हाबाय मोजां मानसि खालामनो हाबाय दे गोजोननाय थाबाय आब' आलासि खोनासंखांबाय जानायनि प्रसाद मोनजाबाय जाबाय दे जादो जानोसै ए गगा मोनजागिरदों नामा माबानि ना रायदोंनि सियारा रायदों सियार केक हाबाय नै रेस्टुरेन्ट नै डक्टरनि सिला बसुमतारीनि बिबाजैया बेनो लोगोफोर थाखोबावो नामा लाजिनानै काश्मीरिया गिटार दामदों मालाय ओंखाम मोनजासिगोन बड'लेण्ड हटेलाव आब' बड'लेण्डआव जोंखौ वेलकाम खालामबायना नोङो दे गोजोननाय थाबाय दे आब' औ बोर होबायानो आब' बोराइ बाथौनिसिम बोर बिबाय जोङो बड'लेण्ड हटेलाव आरो जानायखौ जोंखौ जाहोबावबायसो आब'आ देरहासार जाथों जिउआवहा आवगायलांनो हाथों फिसा फिसौफोरा खोब गोजोननाय थाबाय आब'निसिम सानसे समाव नोंसोरनि फिसाफोराबो बिदिनो दावगालांनो हाथोंसै थेंक इउ आब' एकदम नोंनिसिम बोर मोननायनि थाखाय टिसि सेक्रेटारियेट अफिसनि अपोजिटआवनो सेक्रेटारियेट अफिसा बेनो क'क्राझार थांबाय जानोसै जों एबार नै लोगोफोर जानो नागिरबाय जोङो आङो मुला एवनाय पापर ना बाथोन दालि जहल लाब्रा ओमफ्राय दाउ लकेल नारजि सबाय ओंख्रि गोबाब ओमफ्राय लाफा गोबाब आरो नाजों आरो अनला आरो नै थाइबें खाजि आलु भाजा आरो बानलु बाथोन सालाद गासिखौबो लाजोब्बाय आं आरो लोगोसे पियास दं नारें लेबु दङ जानोसै लोगोफोर ओइ मा नों मा ओंख्रिखौ लाखो हो मा ओंख्रिखौ लाखो औ ओमफ्राय मा ओंख्रि लाबावदों औ दे खोन्थाजोबदो आलु भाजा बे बानलु बाथोन आयौ बेहा जाखांबाय खनसे